मिरु एबसुजों बानजायजानाय 13 बोसोर बैसोसिनि जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै थुंगेबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि आवथायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोर बैसोसिनि हौवासा आरो हिन्जावसा हानजानि जोबथा एबा फाइनाल जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुर हायार सेकेन्डारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गेलेनाय बादायलायनाय जागायजेननायनि सिगां बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बेलासिनि 1 रिंगानिफ्राय गिबि हिन्जावसाफोरनि गेलेनाय बादायलायनायखौ किक अफ खालामनानै बेखेवनानै होयो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। आरो बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव क'क्राझार जिल्ला हिन्जावसा हानजाया उदालगुरि जिल्लाखौ 2 गलाव फेजेननो हायो। आरो हौवासाफोरनि गेलेनाय बादायलायनायखौ किक अफ खालामनानै बेखेवनानै होयो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। हौवासाफोरनि गोख्रों गेलेनाय बादायलायनाय बे जोलुर गेलेनाय बादायलायनायाव क'क्राझार जिल्लाखौ कार्बि आंलं जिल्लाया 1 गलाव फेजेननानै देरहासार जायो। देरहासार जानो हानाय हानजानो नोगोद 50,000 रां, गंसे ट्रफी आरो रानार आपनो 30,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी होनाय जायो। लोगोसे बे जोबथा एबा फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव हिन्जावसा हानजानि साबसिन गेलेगिरि महरै उदालगुरि जिल्लानि रश्मि बसुमतारी आरो हौवासा हानजायाव कार्बि आंलं जिल्लानि नीलफर रामसियारि, साबसिन गलकीपार महरै क'क्राझार जिल्लानि अनजालि बसुमतारी, बांसिन गल होगिरि महरै क'क्राझार जिल्लानि कृतिका हाज'वारि आरो हौवासा हानजायाव क'क्राझार जिल्लानि बिक्रम मुसाहारिनो बान्था होनाय जायो। बे गेलेनाय बादायलायनायाव बराय बिबुंथि लाखि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमसिएलए मन्टु बर', जय मुसाहारि आरो गोबां मिरु आरो जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर आरो गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। हौवासाफोर आरो हिन्जावसाफोरनि अंडर 13 फुटबल मेच बोसोरथामनिफ्राय होगासिनो दङ आरो देग्लाय बोसोराव मुसलपुराव बेखौ मिरुयैनो बिथांमोना लादों। आं नुदों जे जोबोद मोजां मोनसे हाबाफारि बड'फानि मुङाव जे सास्टेनेबल साइन्सनि मिशन एबसुआ लादों, बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै बे मोनसे स्पर्ट्सनि इभेन्ट्सखौ बिथांमोना खुंदों। बिनि गेजेरजों आङो फोथायो जे जोंनि लाइमोनफ्रा जायफोरनिखि गेलेनायनि बिथिङाव जोबोद गोसो गुदुं, जोबोद मोनसे मोजां प्लेटफर्म मोनदों आरो बे लाइमोनफ्रानो, बे फरायसाफ्रानो इयुनाव थांनानै सोरबा माने स्टेट लेभेलाव, सोरबा नेशनेल लेभेलाव आरो सोरबा इन्टारनेशनेलाव गेलेनो हागोन आरो बेवहाय मोनसे कनफिडेन्स बिल्डिं, स्ट्रं मोनसे कनफिडेन्स बिल्डिं बिथांमोना जागोन आरो बेजोंनो लासै लासैनो जोंनिफ्राय जि प्लेयार्स बा गेलेग्रा बिसोर लासै लासै बांनायनिफ्राय बांनो हमगोन। दा बे बिथिंखौ आङो नोजोर होदों। बिटिआर सरकारनिफ्राय जायफ्रा दिनै बेवहाय बेस्ट प्लेयार जागोन, हौवासाफोरनि सासेनो 1 लाख आरो हिन्जावसाफोरनि सासेनो 1 लाख होनाय जागोन। थांनाय बोसोरावबो होनाय जादोंमोन आरो फैबाय थानाय समाव जोङो थांनाय बोसोराव जेरै कनकेश्वर नार्जारि स्पर्ट्स एक्सेलेन्ट एवार्ड 1 लाख गेलेगिरिफोरनो जोङो 100 गेलेगिरिफोरनो 1 लाख करि होनाय जादों। देग्लाय बोसोरनिफ्राय जों नाजाबाय थादों जे नेक्स्ट फाइनान्सियेल इयारनिफ्राय बेस्ट स्पर्ट्समेनफोरनो जोङो एफा फरायसाफोरनो स्कलारशिप होनो थाखाय मोनसे पलिसि जों लानो थाखाय सिन्था खालामनाय जादों। सर, बिटिआर सरकारा बे स्पर्ट्सनि जिउआव दङ आखायाव, बयबो नुनो मोनदों। जोङो 40टा समस्तियाव 40टा स्टेडियाम जोङो गायसननो थाखाय मिनि स्टेडियाम थांगासिनो दङ। थांनाय बोसोराव जोङो 6टा गायसनबाय, देग्लाय बोसोराव आरो 6टा, फैगौ बोसोरनैयाव जोङो बाखि जिखिनि जोंनि समस्ति थागोन बे समस्तियाव माने प्राय 18टा जोङो आरोबाव जि गोनां जागोन 28टा, बेखौ जोङो खेबसेयावनो गायसननाय जागोन। सर, जों बिटिआर ओनसोलाव माने गोबां फुटबल खेला होनायखौ जों नुनो मोनबाय थादों। बे बेलायाव फुटबलखौ माबायदि लानानै फुटबलखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माहारिनि मानसिफ्रा गेलेबोदों। दा बे हिसाबै फुटबला मोनसे गिदिर फेस्टिभेल जायो जोंनि थाखाय। दा बे समाव ओंखायनो जिहेथु बेखौ गेलेनानै लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाबो दानो हायो, केरियार, बेजोंनो जोङो जा ओनसोलाबो मुंदांखा जानो हायो, गोबां खामानिया बेजोंनो जायो। दा बेफोरखौ नोजोर बोजोबनानै जोङो फुटबलखौ वान अफ दा बेस्ट इभेन्ट हिसाबै जोङो लानाय जादों आरो अलरेडि सन्तोष ट्रफि, दुरान्ड काप बायदिसिना गिदिर गिदिर जोंनियाव गेलेनाय फुटबलनि जालांगासिनो दङ आरो बेयो सोलिबाय थागोन।
2 अक्ट'बर गान्धी जयन्तीनि बे गोथार सानाव मसलपुरनि नैबे हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव जोङो आन्डार 13 फुटबल जि सेन्ट्रेल कमिटिया जि खुङो बेखौ जोङो जागायदोंमोन आरो दिनै बेयो फाइनाल गेम आरो देग्लाय मोननै जनाव जादोंमोन बिश्वनाथ जन आरो लोगोसे मसलपुर जन आरो बे मोननै जनाव बयस एन्ड गार्लस आन्डार 13 दा बे समाव आन्डार 13 गार्लसनि थाखाय क'क्राझार आरो उदालगुरिनि गेजेराव बादायलायनाया सोलिगासिनो दङ दिनै फाइनाल गेम बे दसे समनि उनाव बयसनि थाखाय बे फाइनाल गेलेनाया जागोन आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिफोर मिजिं लानानै थांखि लानानै हाबा मावगासिनो दङ जे बड'फा फुटबल क्लाबनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव जोङो मोनसे क्लाब रेजिस्टार खालामबाय बे क्लाबनि गेजेरजों स्टेट लेभेल गेलेगोन आरो नेसनेल लेभेल गेलेगोन दा बेखायनो जोंहा आनसलिक लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव माने कम्पिटिसननि गेजेरजों जाय माने बेयाव चेम्पियन बे सेन्ट्रेलनि टीमाव डिस्ट्रिक्टनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामबाय आरो गासै गेलेयै गेलेयै दिनै फाइनाल दा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जि माने बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो बेयाव बड'फानि जि मोनसे गोथार आरो मोनसे महत एजेन्डा थांखि दं बर' हारिया गेरेमसा जानांगौ बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्ला जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव जायफोर स्कुल कलेजाव फरायदों बिथांमोननि जिउखौ दानांगौ आरो दानांगौब्ला फरायनायजों लोगोसे गेलेनाय हारिमु बिथिङाव गुबुन गुबुन बिथिं रांखान्थि बिथिङाव गुबुन गुबुन जौगानायनि बिथिंखौ जोङो थिग खालामनांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि थांखि जों खोथायाव जेसेबां बाथ्रा बुङा मानो बाथ्राजों जेसेबां जों जिखिनि होख्रावा मानो खामानिजों प्रेक्टिकेलि एक्सनेबल पइन्टआव जों जुदि खामानि मावाब्ला हारि दानाया बे मोस्लेर जागोन हारि दानाया बे सिमाङावसो जागोन दा बेखायनो एबसुआ जि थांखि लायो जि एजेन्डा लायो बिनिफ्राय एक बिन्दुबो जों दोरोदाखै आरो दोरोदनायनि बाथ्रा गैया आरो जाय जिखि जोंखौ बुङा मानो एबसुनि मोनफ्रोमबो हाबाफारिया हारिनि गोग्लैसोनाय हारिनि नासयजानाय हारियाव बन्सित जानाय जायफोरा स्कप मोनाखै जायफोरा गामि ओनसोलाव सोहोराव गोलैनानै दङ बिथांमोनखौ मोनसे स्कप आरो मोनसे प्लेटफर्म होदों आरो एबसुआ प्लेटफर्म होआबा बेयाव गुबुन आरो बेबायदि आफाद गैलिया दा बेखायनो एबसुआ बर' हारिनि जि मोनसे नंगुबै बिथिंफोरखौ लानानै जों हाबा मावदों आरो आन्डार 13नि इनिसियेटिभजों दिनै बेयाव गार्लसनि क्लास 6, 7, 8 फरायनाय स्टुडेन्टफ्रा दिनै फैदों माने हाइस्ट माने इमप्रेसिभ होनना बुंनांगोन आरो बिथांमोनखौ जों एनकारेज होदों बिथांमोननियाव मोनसे आत्मबिस्वास आरो मोनसे साहस फैदों आरो जों मिजिंथियो उननि समाव बिथांमोनखौ जों स्टेट लेभेलाव माने गेलेहोनो हागोन नेसनेल लेभेलाव गेलेहोनो हागोन आरो इन्टारनेसनेल लेभेलाव थांनायनि थाखायबो माने माखासे प्लेयार्सफोरखौ लांनायनि थाखायबो जोङो माखासे कचिं माखासे मटिभेसन गाइडेन्स स्पर्ट्स एज ए साइन्स बिनिबो माखासे ट्रेनिं फेसिलिटिखौ जों होनांगोन दा बेखायनो बड'फा फुटबल क्लाबखौ जोङो दादों आरो मसलपुर बेयाव जानाय खेलायाव बाक्सा जिल्लाया जि मदद होबाय बिश्वनाथाव जानायाव बिश्वनाथ जिल्लाया जि मदद होबाय गासै जिल्लाफ्रा बाहागो लाबाय बे जोंनि थाखाय मोनसे ग्रेट एक्सारसाइज आरो स्पर्ट्सनि गेजेरजों हारि दानायनि सिमां नुदों बिश्व लेभेलाव जेरै नोङो दिनै क्रिकेटाव बा फुटबलाव गुबुन गुबुन देशा माने इन्टारनेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनानै गावबा गावनि देशखौ खारन बर'फ्रा जोनोमनिफ्रायनो फुटबल गेलेदों नारें जुम्ब्रानिफ्राय लानानै बा नोङो बायदिसिना माने बल बानायना खाथुमनानै जोनायनिफ्राय लानानै जे ट्रेडिसनेल माने आबै आबौ आरो आजै आजौनिफ्राय फैदों दिनै एसे फुल प्रुफ साइन्टिफिक आरो माने स्पर्ट्सनि जिखिनि नियम निति गाइडलाइन्स बे माने बेस्ट अफ द बेस्ट माने सिस्टेमाव दिनै गेलेफैबाय प्लेग्राउन्डफ्रा दिनै मोजां जाबाय मिनि स्टेडियाम दिनै बानायनो थांगासिनो दङ सरकारनिफ्राय काउन्सिलाबो माने बानायनायनि थाखाय बिथांमोना एजेन्डा लाबाय स्टेट गभर्नमेन्टआबो डिस्ट्रिक्ट वाइसआव माने स्टेडियाम बानायदों आरो एकर्ड मथेबो माखासे जोंहा स्पर्ट्स एकाडेमि जानो गोनां दङ दा फुटबला जिहेथु जोनोमनिफ्रायनो बर'फ्रा गेलेबोदों जोंनियाव सिगाङाव आर्सारिनि स्कप गैयामोन न' डाउट जों बोरला गावो खिन्थु आर्सारिया जे मोनसे स्पर्ट्स बेजों जे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव नोङो मेडेल मोननो हायो गल्ड मेडेल मोननो हायो बेखौ जोङो मिथियामोन बेबायदिनो जोंहा माने बर'नि खमलायनाय दङ जि ट्रेडिसनेल बेयो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव स्कप मोनाखैमोन खिन्थु दिनै बर'नि खमलायनानै इन्टारनेसनेल लेभेलाव दिनै डिसप्ले जाग्रा जाबाय काबादि दङ काबादिखौबो बर'फ्रा जोनोमनिफ्रायनो गेलेदों खिन्थु काबादिनि जि मोनसे प्रसार आरो बिनि जि इम्पेक्ट
जेरैबायदि जानांगौ दि मोनसे लेभेलाव जानानै दङ बेखौ आरोबाव लांबावनांगोन दा इन्डिभिजुवेल जिखिनि इभेन्टफोर दङ जेरै रेसलिं हारियाना होनना बुङोब्ला नङा होमबा जायफोर माने बिश्व बिख्यात बा अलिम्पिक माने मेडेलिस्ट हारियाना पान्जाबनिफ्रायनो ओंखारो रेसलार बा नोङो शुटार जायफोर माने शुटारफोर दङ बिसोरो गुबुन गुबुन माने इण्डियानि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय ओंखारो जोंनियाव बेबायदि एकाडेमि बेबायदि माने स्टेडियाम फुल प्रुफ जोङो लाइफ टाइम बा जोङो स्कुलाव जेरै रेगुलार थाङो बेबायदि सोलोंनो हानाय जोंनियाव दाबो स्कप जायाखै इनफ्रास्ट्राक्चार जायाखै टिचार बा कच गैया दा बेखायनो फुटबला जोंनि नियारेस्ट प्लेग्राउन्डआव माने जोङो जोनोम जानानै गेलेनो हानाय अबस्थानिफ्रायनो जिहेतु उन्दैनिफ्रायनो गेलेयो बेखायनो फुटबलनि इम्पेक्टआ जोंनियाव बारा आरो फुटबला दिनै इन्टारनेसनेल नेसनेल लेभेलाव इन्डियायाव गोदो बेखौ एसे दामायनानै दोनदोंमोन क्रिकेटनि इम्परटेन्सखौ बारा होदोंमोन एज ए कमार्शियेल एज ए बिजनेस एज ए माने नेसनेल माने टीम हिसाबै दिनै फुटबलनि माने जि इम्पेक्ट आरो फुटबलनि इम्परटेन्सआबो नेसनेल लेभेलाव बांबोबाय आरो बांनायखायनो दिनै जोंनि जायगायाव बिनि इम्पेक्टआ बारा जादों आरो जेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादा वर्ल्ड काप टुर्नामेन्ट मार्टियार ट्रफि बायदिसिना मार्टियार बा मुंख्लंनि मुङाव होयो आरो बिनि गेजेरजोंबो जोंनि गेजेराव प्रसारा बारा जादों दा बेखायनो जेसेबां बारा जायो बेयाव जोंहा बेनिफिट दङ आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन जों गेलेगिरि ओंखारगोन टीम ओंखारगोन थेंक इउ थेंक इउ सार